आदा नों बेफोरखौ मा खालामना लाखो? फंबाय आं मा खालामबावनो आंनि नखरा दिनै थेर बेथेर जालांजोब्बाय। थ'दो आदा थ'दो बेफोरखौ गोसोखांबाय थायो नामा? Madang, oi Madang. बहा थांखो बेलाय? ए सफैबाय। औ दे आथिं आखाइ सुना ओंखामफोरा जाना लाफैद'। औ जागोन दे। मायदां मा खालामबावनो माथो साख्रिखौनो नागिरबाबो मोननो थांला। दे बेफोरखौ सिन्था खालामबाय थानांला। इसोर दंबा सानसे जों नायफिनगोन जोंखौ। बेखौनो सानोलै आं मायदां इसोरा मानो नायाखै दाबो। माखासे गावनिबो मावनो गोनां खामानि थायो। बेनोथ'लै मायदां गावनि खामानि होनना गोसो होनानै मावब्लाबो समाजनि मेगनाव जुजायनि अर जोंग्रा थायो। दे बेफोरखौ दोनथ'दो खामानिया गोबाव जालांसिगोन नोंहा। अ बावदोंसोमोन आं थै। दे थाबैनो ओंखारलांदो नङाबा बाबु माल'जों रायजागोन नोङो। औ जागोन दे। थाथ'दो मायदां आरो खोनासं बारा खस्थ' खामानि मावलाबायनो नाङा। औ जागोन दे। नोंनोल'सैलै आंनि लोगोआ। नखराव सानदों आंखो फैसा आरजिनो फैदों होनना। नाथाय सोर मिथिनो आंनि गोसोनि दुखुखौ। आङो जेथिंबो जाला।
माइदां ओइ माइदां सफैबाय आं मा नों दिनै जौ लोंनानै फैबाय औ आं दिनै जौ लोंनानै फैदो नों मा खालामनो नों दिनै बेफोरखौ मा खालामना लाखो हगार आखाया आं उन्दुनोसै स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना काहानिखौ बुजियाखै जानो हागौ काहानिखौ नोंथांमोना मोजाङैनो बुजिगोन पार्ट 2 आव पार्ट 2 सिम नेबाय थाबानो जाबाय आरो जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय